दिनै मस्ट इम्पर्टेन्ट टपिकनि सायाव नोंथांमोनजों डिसकास खालामगोन। आबसु आरो इउपिपिएल माने एखेखा। 5 बोसोर दुलाराय बर' फरायसा आफादा बबे दफाया इमप्लिमेन्ट जादों जायाखै बेखौ मानो रिभिउ खालामनानै मानो नायाखैमोन। दिनै सरकार जोबखांनायनि उनाव पावार जोबखांनायनि उनावसो दिनै बिटिआर एकर्डनि दफाया मावफुं जाजोबैनि थाखाय आबसुआ सोमावसारफिननो गोनां जाबाय एबा सोमावसारगोन होननानै बिथांमोना बुंदों। बे ओरैबायदि दुखु गोनां आरो लाजिथाव रायजोफोर। 5 बोसोर प्रमद बर'नि इउपिपिएल सरकाराव मा जादों मा जायाखै बिथांमोना बेखौ मानो खबर लायाखै। दिनैसो खबर लाबाय। 90% बिटिआर एकर्डनि दफाया मावफुंजाबाय होननानै बिथांमोना बुंदोंमोन। दिनै फैयै फैनानै दिनै सरकार बायखांनायनि उनावसो बिटिआर एकर्डनि दफाया मावफुंजायाखै, इमप्लिमेन्टेसन जायाखै, जायनि थाखाय दिनै आबसुआ सोमावसारफिननो गोनां जादों होननानै बिथांमोना बुंदों। एकर्डआ सोमावसारनायजों इमप्लिमेन्ट जाया। सरकाराव थानानै सरकारनि मानसिखौ नारसिननांगौ, बुंनांगौ, खावलायनांगौ, इनिसियेटिभ लानांगौ। प्रमद बर'खौ नोंथांमोनाथ' बुंनो हायोमोन, मानो बुङाखै जेबो? 5 बोसोराव मा खालामनानै थाखो? बबे दफाया जादों जायाखै बेखौथ' नोंथांमोना सोंनो हायोमोन प्रमद बर'नाव। जुदि प्रमद बर'आ मावामोनब्ला एबा मावाखैब्ला, नोंथांमोननि बुंनायखौ जुदि मानियाखैब्ला नोंथांमोना मानो धरना होआखै? धरना होनांगौमोन। 5 बोसोर मा खालामनानै थाखो? बेनो जाबाय नोंसिनि बर' जाथिनि जौगानाय, इउनिटि आरो खौसेथि आरो थामोनथा आरो रैखाथिनि बाथ्रा बुंबोनाया बेनो जाबाय। दिनैसो सरकार बायखांनायनि उनाव आन्दालन खालामनायनि खोथा बुंबाय, सोमावसारफिननायनि खोथा बुंदों। दिस इज भेरि आनफर्चुनेट रायजो राजाफोर।